से फैबाय आंनि फोथायनाय फोथायफिननो हाबावगोन ना अननायनि सायाव फोथायनाया बायफ्लेजोब्बाय अननायनि सायाव नोङो आंखौ बिदि खालामगोन सानाखैनो ना रादाय लादोंमोन नों आंजों थाबाय थानायनि आंखौसो नों नेवसिगोन होनना बुङोमोन हर गेजेराव आं सिमां नुबोला बोहैयो मोदै गोसोखाङो आं नोंनि मिनिनाय लाजिनायफोरखौ बेसेन गोथार अननायनि नोंनो फोरोंबाय दायो नों फोरोंफिनबाय दुखु जानायखौ